दुखु खस्थ'खौ नायनानै थानो हायैनि 100 नखर सारन्थाइ बारजों सिलिंखार जानाय नखरफोरनो प्लास्टिक राननानै होदों। दाख्लैयो जि अन्थाइ आरो अखा हानानै थांबाय बेयाव बिराद खस्थ'यै पाब्लिकफ्रा गोदोनानै दङ। नैबेनि थाखाय आं जा हायो आंनि बेक्तिगतखौहाय आङो लाबोनानै आं राननानै होदों। जोंल' न' मोजाङाव थानानै गुबुननि दुखु खस्थ'खौ नायनानै आं थानो हाया। खालामबाय जोंल' दिनै बेफोरबायदि न' मोजाङाव थानानै जोंनि गैयि मानसिफ्रा बेफोरबायदि गाज्रि अबस्थायाव थानानै दङ। बेफोरखौ जोङो नों आं जुदि गोसो दुंनानै माबा मोनसे अनसुंथाइ होआब्ला बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै गोदाव सोराव जानानै थाबाय थानांगोन। बेयो माब्लाबाबो राजखान्थिक नङा, बियो आंनि बेक्तिगत अननायसो। खुनु बेवहाय आं माबा मोनसे एमएलए इलेक्सनाव बा एमपि इलेक्सनाव बा एमसि इलेक्सनाव आंखौ ओंखारफिनगोन होननानै आं बेखौ थांखि लानानै आं होआखै। मानो होनना बुङोबा बियो आंनि मोनसे रायजो राजाखौहाय अननानै अनसुंथाइ होनायसो। चिरां जिल्ला बामोनगाव हालामनि सिङाव थानाय बामोनगाव खायलाबारि गामिनि थागिबि जिसया समफ्रामारिया थांनाय सानफ्राव बामोनगाव ओनसोलनि सा बाथाबारि, सा गारलाबारि, दांसिमबारि, खायलाबारि, सेलेखागुरि, सेनं गारलाबारि आरो बामोनगाव खाथि खाला गामिफ्राव गोबां बार अखा सारन्थाइजों न' बुफायजानाय दुखुथिया नखरफोरनो 100 नखरनो दिनै थानो थाखाय न' लुनो प्लास्टिकनि अनसुंथाइ होयो आरो 100निबो बारानो होबावगोन होननानै जिसया समफ्रामारिया बुंथियो। जिसया समफ्रामारिया थांनाय समाव 31 नं सिडली समष्टि आसाम बिधानसभानि बिसायख'थियाव एमएलए दारायदोंमोनब्लाबो दिनैसिम ओरैनो जिरायनानै थायाखै। बिथाङा गोबां सहाय होनाय खामानि मावबोदों। बिथांनि थांखियानो बेनो। गावनियाव थोजासे रां गैया, अब्लाबो बेबादि दुखु जारला न' गैजायैफोरखौ नायनो हायैयाव गावनियाव मा दं बेखौनो अनसुंथाइ हरदों आरो हागौमानि आं नायगोन होननानै फोरमायथियो। बेराफारसे गामिनि रायजो राजाफ्राबो गोबां दुखु जानाय समाव बेबादि अनसुंथाइखौ मोननानै रंजादों आरो जिसया समफ्रामारिखौ बोर होदों। दानि सरकारा नायफैयाखैब्लाबो सासे सामान्य सुबुङा बेबादि अनसुंथाइखौ होनाया बाख्नायथाव जादों होननानैबो रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों। बेसेबांमानि बे चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ आं गिबियावनो हामबाय होनग्रोयो। नैथियाव आङो जि दा आं रायजो राजानि थाखाय जि आं प्लास्टिक राननानै होदों, बियो माखासे उसुबिदायाव गोग्लैनाय मानसिफोर दङ। मानो होनना बुङोबा जोंनि उत्तर ओनसोलाव दाख्लैयो जि अन्थाइ आरो अखा हानानै थांबाय बेयाव बिराद खस्थ'यै पाब्लिकफ्रा गोदोनानै दङ। नैबेनि थाखाय आं जा हायो आंनि बेक्तिगतखौहाय आङो लाबोनानै आं राननानै होदों आरो बेयावल' नङा, गामि 8था 9थासो दंबावो 200 घरनि गोजौआव एबा बे माबाखौ आं होनो आवगायदों। मानो होनना बुङोबा दिनै जोंल' न' मोजाङाव थानानै बे गैयि मानसिफ्रा दिनै दुखु खस्थ'जों सहायनायखौ आं माब्लाबाबो नायनानै थानो हाया। नैबेनि थाखायनो आं बेखौहाय जा हायो आंनि बेक्तिगत आं माबाखौ आं दिनै बेखौ होदों। जिखुनु हक आङो बिदिनो हानायखिनिखौ आङो बे बोसोरावल' नङा, फैगोन बोसोर नेक्स्ट बोसोर जेब्लायखि आङो आंनि बिसिबां मानि आं सहाय खालामनो हायो बिसिबां आं सहाय खालामबाय थागोन। आरो खुनु बियो माबा मोनसे राजनितिकनि लोब्बायै नङा, बियो जास्ट आंनि रायजो राजाखौ सेबा खालामनाय बा गैयि मानसिखौ आं सहाय खालामनाय, बेवहाय आङो हेल्प खालामबाय थागोन आरो आंखौ नोंसोरो आंनि हेल्प खालामनायफोरखौ नोंसोरो आंखौ नुबाय थागोन। दा आं मैयानि अखानायै आं बे थांखिखौ आं मोनायाव सानब्रबदों। जेब्लानाखि आं उन्दुयो बे समाव उन्दुनाय समाव आं सानदों, साननाय समाव आङो सिन्था खालामबाय जोंल' दिनै बेफोरबायदि न' मोजाङाव थानानै जोंनि गैयि मानसिफ्रा बेफोरबायदि गाज्रि अबस्थायाव थानानै दङ। बेफोरखौ जोङो नों आं जुदि गोसो दुंनानै माबा मोनसे अनसुंथाइ होआब्ला बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै गोदाव सोराव जानानै थाबाय थानांगोन। बेनि थाखायनो आं बेवहाय मैयानि समाव आं साननायजों लोगोसे अखानायैनो आं थांनानै बेवहाय आं 100 खाननि गोजौआव लाना फैबाय, 100 नखरनि गोजौआव। आरो दा लिस्टआ सफैगासिनो दंबावो, बयबो फैदों। बेयाव आं आरो लायबावगोन, मथा मथि 200नि गोजौआव एबाब थांगोन होननानै आं माने एसे आइडिया दङ, खालामदों आरोखि। औ 2-2.5 लाखसो थांगोन आरो। आंहा थांखिया जेबो थांखि गैया, खुनु बेवहाय राजनितिकनि लोब्बा गैया।
बा नोंथांमोना सोरबा सोरबा आंखौ सिनायगोन जानो हागौ MLA इलेक्सनाव ओंखारदों होननानै खुनु बेवहाय आं माबा मोनसे MLA इलेक्सनाव बा MP इलेक्सनाव बा MC इलेक्सनाव आंखौ ओंखारफिनगोन होननानै आं बेखौ थांखि लानानै आं होआखै। मानो होनना बुङोबा बियो आंनि मोनसे रायजो राजाखौहाय अननानै अनसुंथाइ होनायसो। मानो होनना बुङोबा आंबो गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो बिराद खस्थ'यै देरबोनाय मानसि। दिनै आंनाव एसे एनै जेन'बा आं आवगायलांनो हानायनि थाखाय दिनै आङो बै नों आं मानसिया जुदि सहाय होआब्ला जोङो सोर बेफोरबायदि गोरिब गुन्द्राखौ जों नायनो, नै बेनि थाखायनो आं बेखौ खालामहोनाय जादों। नोंथाङा बेनो आं गोदो उन्दै जेब्लानाखि आं 14 बोसोरनिफ्रायनो आं माने बिराद खस्थ'यै देरबोनाय मानसि। मानो होनना बुङोबा आं गैयि समाव मा सिस्टेम जायो बा थाखा फैसा जानाय समाव मानसिया मा सिस्टेम जायो बेखौ आं माने आथिं बिजौनिफ्राय थिखिनि बिजौसिम आं मोनजाबोजोबनाय मानसि। दा जेनेबा आंनाव जा एसे एनै दङ बेखौनो आङो आंनिखौ दोनथ'नानैबाबो आङो मालायफोरनि थाखाय आङो सहाय खालामगोन होननानै आं बेखौ आवगायबोनाय जादों आरो। आं बे सारनि थाखाय एसे गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जोंहा दुखुथिया न'खर, बे दुखुथिया न'खरफोरखौ अननायनि थाखाय आङो सारखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होयो आरो आंनि गोसो गोरबोजों। नोंना मा खहा जादों होनदों? आंनाबो न' गुब्लुंदों। औ। माथो सारअन्थाइजों? औ, सारअन्थाइजों। आं दिनैहाय बे जोंनि सेलेखागुरि गामियावहाय अकल जोंनि गिर्जाया दांसोमबारि काथलिक चार्च बिथाङा साननैनि सिगाङावहाय दखानाव लोगो मोनो, आदै नोंनि गिर्जायावहाय जायफ्रानाखि थिं बायनो हायाखै, प्लास्टिक बायनो हायाखै, दासिमाव बे अन्थाइ गब्लंनियाव नोङो 6-7 जनसो नोङो नायनानै आङो लिस्ट खालामना होदो होननायाव आङो जाखिनि नुबाय जोंनि खाथियावहाय जोङो बेखौहाय लिस्ट हरनाय जादों। आं बिथांखौ हामबाय होयो। जोङो सरकारनि सायाव जोङो आसा खालामदोंमोन, UPPLनि लिडारफोर दङ, बेनिफ्राय ओरै MCLA दङ, EMफोर दङमोन। बिथांमोना जोंनिसिम दाबो खबर लाफैनो हायाखै। नाथाय जिसिया समफ्रामारि बिथाङा गावनि आत्मानि अननायजों गावनि पकेटनिफ्रायनो खरस खालामनानै बे गामि गामि बिथाङा गावनि हानाय बायदि राननानै होबाय। बिनि थाखाय आं बिथांखौ हामबाय होयो आरो आंनि बे मोनग्रा बेनिफिसारि साफ्रोमबोनि जिउनि अनसुंथाइखौबो बिथांनि सायाव आं इसोरनि मुङै साबायखर बावबाय। आं दिनैहाय बेखिनिसिमखौहाय गोरिब गुन्द्राफोरनि सायावहाय रानना होफैनायनि थाखाय इसोरनिसिम बिथांखौ धन्यबाद खालामनानै आङो गथायबाय। बयबो नोंसिनि दिनै जोंनि दुखु खस्थ'खौ नुनानै नोंसोरो जोङो बेबायदि बुस्थुफोरखौ राननानै होफैदों। बेनिखायनो आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो उनावबो बेबायदिनो जाय आंनि फिसानि समान बियो जोङो रानना होफैदों आरो बिनि थांखिफ्रा गासैबो जाफुंलांनो हायो। उननि समावबो जों बिनि माबाया आसिरबादआ मोन्थों जाबाय थाथों आरो बियो जालाङोब्ला जोंबो उनाव आरोबाव सुबिदाफोरखौ मोननाय बायदि। बेखौथ' जोंनि दुखु दाहाखौ अननानै सरमदान होफैनाय हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेफोरबायदिनो बे खामानिया गोबां आं जालांगोन। उननि समावबो मोजां जालाङोब्ला बेखौ जों बिराद गोजोननाय मोनगोन। जाहाथे बेबायदिनो सान सुबिदाखौ गावजों गाव हारि हिसाबै नायलायनो हायोब्ला उन्नतिखौ जोङो मोननो हायो आरो जौगालांगोन, जों आवगायलांबाय थागोन होननानै जों मिजिं थिदों। दा बिनि सायाव आं जिसिया सारनिसिम आं जोबोद खावलायदों, माने जोंखौ मोजाङै मोजां बे खामानियाव हेफाजाब होनायनि थाखाय, जों गोरिब गुन्द्राया सुबिदा मोननायनि थाखाय बिथांनि सायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। जों बेखौनो लुबैदों उनफ्रावबो बेफोरबायदिनो बिनि मिजिंथि जिनाखि साननाय दं हयथ' बेफोरो जाफुंलांगोन होननानै जों साननानै दङ। बेफोरबायदि खामानिया जालाङोब्ला जोंनि बिनि मिजिंथिया जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो।